बे मुलिखौथ' मानो नोङो बहनामोन बे मुलिखौ बहननानै बोराय माखासेयाबो बास्रा एसे एसे माबाबाय खोमा लागायनानै लाबाय खोमा दा मा जाखो देलाय नोंसो जेलाव थांनांगोन दै आलफ्रेड बोरैबाबा नोंसो जेलाव थांनांगोन बे मुलि फाननायखौ बन्द' खालामसै नङाबा जोंनि बर'नि कालसारानो गोमालांसिगोन माथो मा भाइरालजोंनो गोदोलांसिगोन जोंनि बर'नि कालसारा। हेलो माय टू फैमिली वेलकम बैक टू न्यू भिडियो गाइस फाइनली आङो दिनैबो फैलायबाय मोनसे न्यू भिडियो लानानै आरो सिगाङावनो बुंनानै होखानि बे भिडियोखौ आङो बे भाइराल भिडियोनि सायाव मोनसेबो भिडियो बानायनो गोसो गैलामोन ओरैनोबाबो आं दिनै भिडियो बानायनो गोसो गैखायामोन बाट बे भिडियोखौ नुनानै माने भिडियोखौ बानायनो गोनां जाबाय आरोना दायो बुंनो थाङोबाथ' नैबे भिडियोजों मोनथाम भिडियो जासिगोन आंनि चेनेलाव अनिलनि सायाव माने भिडियो बानायनाया बेसिकली बियो दा मोनसे ओरैबायसा भिडियो माने अनिलनि सायावल' नङा आलफ्रेडनि सायावबो जागोन आरोना अनिलनिफ्रायनो ओंखारलांगोन बाट थेवबो आलफ्रेडनि जागोन आरोना भिडियोआ आलफ्रेडनि माने अनिलनिबो जाखासिगोन अनिलनि सायाव ओंखारदों नालाय अनिलनि सानिफ्रायनोथ' आलफ्रेडनियाव थांबाय नालाय बेनिखायनो दा आलफ्रेड आरो अनिलनि सायाव जासिगोन थ' बिदिबा दिनै भिडियोखौ थाबैनो स्टार्ट खालामसै आरो नोंसोर नैबे भिडियो क्लिपखौ नायना लाबावदो ससेसो खामानियाव होमरबाय लोगोफोर खामानियाव होमरबाय बिथां आलफ्रेड बै मा होनो गुबुन जायगायाव थांनानै लान्थिया दुगैहैनाय बे माबाया खामानियाव होमरबाय लोगोफोर बे बिथां आलफ्रेडा जुदि बे बुस्थुखौ शेयार खालामामोनबा बयखौबो लानो खोन्थायामोनबा लानाय नङामोन जोंहा दा बिथां उनिला लानाय नङामोनदां बेफोरबायदि जानाय नङामोनदां फोनना लानानै दा मा जाखो बे मुलिखौथ' मानो नोङो बहनामोन बे मुलिखौ बहननानै बोराय माखासेयाबो बास्रा एसे माबाबाय खोमा लागायनानै लाबाय खोमा दा मा जाखो देलाय नोंसो जेलाव थांनांगोन दै आलफ्रेड बोरैबाबा नोंसो जेलाव थांनांगोन बे मुलि फाननायखौ बन्द' खालामसै नङाबा जोंनि बर'नि कालसारानो गोमालांसिगोन माथो मा भाइरालजोंनो गोदोलांसिगोन जोंनि बर'नि कालसारा बे मुलि फाननायखौ बन्द' खालामसै थ' नैबेयाव होनदों आरोना नैबे बाजैयानो जा आब'आनो जा जायखिजाया बियो माने नैबे ब्लेक कब्रायाथ' बियो माने मोनसे स्पन्सारसो नालाय बियो बन्द' खालामनायथ' नङा बाट थेवबो बियो स्पन्सारानो थाबाय थासिगोन आरो जेनेबा बेखौथ' बन्द' खालामनाय माबानाय गैयाना ओरैनोबाबो जोंनि भारताव दायो चीननिस्राय माने बांसिनसो जाहां जागासिनो मानसिफोरा माने चीनाव बांसिनमोन ना दायोथ' चीननिया माने सासेल' खांनो हायोना गथ'फोरखौ माने बिमा बिफा सानैदो माने गथ' फिसा सासेल' खांनो हायो जोंनियाव दा बेफोरदि सिस्टेम गैया नालाय बेफोरदि ब्लेक कब्राफोरा खामानि होथ'यो आरो बेयो फाननायथ' नङा बाट मोनसे स्पन्सारसो आरोना बेनिखायनो माने बेखौ जेबो बुङाबाबो जासिगोन आलफ्रेडखौ माने मा बुंबावनो दा नोंखौ माने नोंबो माने डाइरेक्ट आलफ्रेडखौसो सानखो ना मा सानखो बेखौथ' मिथिलाना बेनिखायनो दा आलफ्रेडखौ होनालासिनो माने आं दा फंसे बाथ्रा बुंनि जेसेबांनो नैबे आंबो नुवाखै जेनेबा नैबे अनिलमोनजों माने अनिलखौल' दा कल रेकर्डनि थाखाय अनिलखौल'थ' मिथिबाय ओमफ्राय बेजों लोगोसे अनिलजों सोर दंफायोमोन बेखौथ' नोंसोर मिथियाखै आरो बेजों लोगोसे आंथ' बे जि थामलेनफोराव नैबे 13 इयार्सनि जेनेबा गार्ल्स नायो गार्ल्सखौबो नुफेराखै ओमफ्राय आंल' नङा गोबां नुफेराखै माने रावबो फुल डिटेल्सआव मिथिया बेखौ ओमफ्राय थामलेनफोराव जाय होबाय थादों माने बियो 13 इयार्सनि गार्ल्सआ नङाना आरोना बेनिखायनो बिनि गामिखौ मोजां मिथिया रावबो आंबो मिथिया बिनि गामिनिखौबो ओमफ्राय जेखियानो जाया मानो आरो अनिलजों खैजोन दंफायोमोन बेखौबो दाबो हमाखै माने अनिलखौल' दा कल रेकर्डजों माने हमनो हाबाय आरोना जायखिजाया अनिलखौल' जेनेबा मिथिबाय बेजों लोगोसे गासैखौबो जेनेबा नायजोबोबा मोजांसिन जायो आरोना सोर दोंफामारमोन आरो बेजों लोगोसे 13 इयार्सनि गार्ल्सआबो माने बे थामलेनफोराव जाय होबाय थादों माने बियो नङानो किजानि आंनि थाखायबो नङा जानांगौ आरो नोंसोर थाखायबो नङा जानांगौ आरो नोंसोर सोरबा नुबाय नामा बे 13 इयार्सनि माने गार्ल्सखौ नुबायबा आंनो कमेन्टआव खिन्था हरबानो जाबाय आंथ' नुखायाखैनो ओमफ्राय गोबाङानो नुवाखै आरो गोबाङानो माने बिखौ माने थामलेनफोराव जि होदों माने बियो 13 इयार्सनि गार्ल्सआ नङा आरोना फुल डिटेल्स रावबो मिथियानो ओरैनोसो माने भिडिअ भाइराल जागासिनो दं आरोना बे कल रेकर्डथ' भाइरालानोखा बाट थेवबो होमबाबो बे 13 इयार्सनि गार्ल्सखौबो नुवाखै आरो अनिलजों खैजोन दंफायोमोन माने बेखौबो दासिमबो हमनो हायाखै माने अनिलनियाल' अनलि हारसिं माने भाइराल जागासिनो आरोना कल रेकर्डजों माने बेफोरजों जायफोर दंफायो बेफोरखौबो हमनांगौ आरो 13 इयार्सनि गार्ल्सखौबो माने फुल डिटेल्सआव नागिरजोबनानै गारा हायोबाना थ' बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आइ हप कि नोंसोरबो दिनैनि भिडिअखौ माने एसेबां मोजां मोनो जानांगौ माने नैबे लास्टखिनिखौ माने खोनानानै माने नोंसोरबो रावबो नुखायाखै आरो जोंबो रावबो नुखायाखै आरोना थ' बेबायदिनि भिडिअ बेखिनियानोमोन आइ हप कि
भिडिअखौ जोबनायालासे नायदोंबा मोजां मोनो जानांगौ मोजां मोनोबा प्लिज शेयार लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय